बुजियाव दाउखिखौबो सोलाबलांखायो दा खमा होलायनानै रंजा खुसि थानांगौ मिथिबाय मादै बिदि सारादुआव फैनाय बायदि अमासिनि जादोंखाय बे रंजालि बैसागुसो मोख्रायानो मानसि जायाखैब्ला मोख्रायानो मोसादों मिनिनो हायोबा जोंथ' मानसि नङा होमबा only human beings are gifted with the ability to smile and even God have this ability जिब जुनारफोरनाव मिनिस्लुनो हानाय गोहो गैया मानसिनोसो होदों इसोरा भगबाना अबंलावरिया थालिया जुदि नों मिनिस्लुनो हायाबा मानसिफोरनि मोखाङाव मानसिफोरनि नांलायबा खमलायबा बोराबलायबा माबादि मिथिगौ जेनेबा बियो साइकेलजों बिजनि बाजारनिफ्राय फैदों ओमफ्राय सासेया बर' बाजारनिफ्राय फैदों जार्मान बारिजोंसो ओरै नायलायगोन नांलायनाय नालाय साइकेला ओरैसो नायना सालायनांगौ ना बे नांलायनाय नालाय लोगो मोनलायबाय मिथिबाय दा जों बिदि मोखां लाया दिनै रंजालि बैसागुसो नंगौ नाङा This is Rongjali Bwisagu, not Saradu. You have to smile a little bit tonight. Boy, back I go. Dalmia. Iman papa, dimulai anisa apa lagi dimulai untuk main radio. girlfriend dongmोन ओमफ्राय जेब्ला दालमिया सिनेमाखौ गोदोनो लिरना दोनखानायखा रिलिज माबा होनाया जायाखैमोन जाथ'वाखैमोन ओमफ्राय दा प्रेग्राम जानानै दं आरोखि दा माबा मोनसे खालामजागोन जिखुनु जाया बिजनिनि हिनजावफ्रा लोखि जायो बेखौ सोरबा डिबेट खालामनानै लोखि जाया होनोब्ला बेखौ एखेबारे आं मोजाङै हगारनाय नङा आरोखि खालिया बिजनिनि माने हिनजावफोरनि मिनिस्लुनाय रायज्लायनाय दख'ना दानाय अनला संनाय दुन्दिया गोरलै मोदोमनाय बायदि मिथिबाय खालिया जेब्ला आङो बिजनि कलेजाव फार्स्ट बोसोर फैदों आं गेप खालामखाया जोंखायो आङो लेंहरबाबो फैयो आङो माने बेयाव बुजिजोबदों आङो ओंखायनो रोजाबसै दालमिया सिने Basta la building
गोसोखौ terbayang